दिनै जेरावबो जेरैबो फालिदों 60थि बर' बिजों सान। आसामनि गुबुन गुबुन बर'फोर थानाय गामियारि ओनसोलाव दिनै बर' बिजोंनि गोथार सान फालिनायखौ गोबाङै नुनो मोन्दों। बेबायदिनो कार्बि आंलं जिल्ला एबसु आरो कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथायै 60थि बर' बिजों सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। सनापुर दखरा एबसु आरो सनापुर गुदि बर' थुनलाइ आफादनि मददजों जिल्ला एबसु आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादा सनापुर बर' बिजों गोजौ फरायसालियाव फालिदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय दिनैनि बे हाबाफारियावनो जिल्ला एबसुनि आफादगिरि कल्याण राभा ब्रह्म आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अरबिन्द उजित बिथांमोनहा बाहागो लायो। बे सानखौ लोब्बा लाखिनानै सोलोंथाइनि सायाव फरायसाफोरखौ लानानै सांग्रांथि मेलखौ खुंनाय जायो। मेलाव बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिसेसर बसुमतारिया। बड'लेण्ड रादाब लोगोसे बड'लेण्ड बुब्लि बे मोननैबो निउस मिडियानिसिम जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट थुनलाइ आफादनि जानानै जोङो साबायखर बावहरदों। बिथांमोना दिनै बर' बिजों सान 18 मे बर' बिजों सानाव फैनानै जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ निउस मिडियानि गेजेरजों आसाम नाङैनो बा बुहुम नाङैनो मिथिहोनायाव मदद खालामदों। दा दिनै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि बर' बिजोंनि सोमोन्दै बर' बिजोङा माबायदि जोनोम मोन्दोंमोन बेनि सायाव लोगोसे फरायसाफोरखौ बर' बिजोंनि गेजेरजों माबायदि जोङो गोजौ थाखोआव फरायहोनो हागोन, माबोरै सांग्रां खालामनो हागोन, लोगोसे समाजारि बिथिङाव जोङो माबायदि जोङो गावनि बिजोंनि गेजेरजों फरायनानै साफा साफा मानसि जानो हागोन बिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। दा लोगोसे मोनसे बाथ्राखौ जों बेवहाय मख'नांगोन, जिहेथु जोङो बर' बिजोंनि गेजेरजों गावनि बिमा रावखौ फोथांनायनि मोनसे राहा लामा लादों। नाथाय आसाम सरकारा जोंनि आसाम नाङैनो जायफोर बिमा रावनि फरायसालिफोर दङ बे बिमा रावनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि मोनसे खैसारि जोङो लानाय बायदि जों मोनदों। बिथांमोना दाखालि जि जि क्लास 6नि साइन्स आरो जेनेरेल मेथामेटिक्स बे मोननै आयदाखौ बर' रावनि सोलाय बाहाय इंलिसनि रावखौ बाहाय इंराजि रावखौ बाहाय बाहायदों बिथांमोना। जों नुनो मोन्दों बे बिजाबाव 2% जोंनि बर' बिजों बर' रावा दङ। दा बेनिखायनो जोङो बेखौ गथै जोंनि आसाम नाङैनो आफादफ्रा बेखौ फुजिनायखौ जों दिन्थिदों। लोगोसे जों कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट मोननै आफादाबो लोगोसे जोंनि लोब्बा आफादाबो बे आसाम सरकारनि जे खैसारि बिमा रावखौ बुथारनायनि जे खैसारि बे खैसारिखौ जोङो गोख्रों रावजों जोङो निन्दा होदों। जिहेतु NEP नि गेजेरजों भारत सरकारा बिमा रावखौ मोनसे प्रायरिटि होदों, नाथाय आसाम सरकारा बिनि उल्थायै खामानि मावनानै जोंनि बिमा रावफोरखौ बुथारनानै जि खैसारि लादों, जि पलिसि लादों, बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनिखायनो जोङो दिनै बे बर' बिजों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, OT टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU,
टेक्निशियन आरो रेडियोल'जि टेक्निशियन्स कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।